दिनैनि सेकेन्ड डे कनफारेन्सनि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो हागोन। दाख्लिहाय जे आं भिडिअ होदोंमोन ना, बेनि ससे बियो पार्ट 2। दिनैनि सेकेन्ड डे कनफारेन्सनि सेकेन्ड डेमोन। ओरैबायदि मानसिमोन ना, होंगो दोंगोथारमोन, जायगाखौनो मोनलायलायासै जोंहा। जायगा थोआसै जायगा। जायगा थोआसै जों गसंनांबायसो। जोङो नै फट' लानो ओंखारबोदोंमोन। मानसिफ्राबो बिराद फट' लाथारदों, माने डेक'रेसनफ्राबो मोजांजोबमोन नालाय गासैजोंबो। ओरैथिंबो मानसिफ्रा फट' लालाजोबनाय। ओरै भिडिअ ओरै फट' लागासिनो। बिराद मानसि मानसि
दिनैहाय आरोबाव नै लास्ट डेमोन थार्ड डेमोन दिनै आङो भिडिअखौ कम्बाइन खालामजोब्बाय आरो ससे ससे क्लिप होनानै होंगो दोंगो नाय मानसियानो प्रग्राम जोब्बाय ओमफ्राय मानसिफ्रा फट' लागासिनो ओइथिंबो नाय ओइथिंबो नाय जेरावबो ओइथिंबो नाहर मैया बांसिनमोन दिनै खमसिन जाबावदोंसो दावसिन बिरगासिनो गोजौआव नाहर जि मोजां बिरबाय दावसिनफ्रा बारियाव आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय अननानै आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो बयबो